बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आं गिबि गिबियाव खुलुम हरनाय जाबाय। लोगोसे आफा बोराइ बाथौनि अननायाव जोंनि बर' माहारिया अराय सम आलो गोजोनै थाबाय थानो हाथों। दिनै स्पेशली मोनसे बाथ्रानि सायाव नैबे भिडिअखौ आं लानानै फैनाय जादों। नोंथांमोना आंनि बुंलांनाय बाथ्राफोरखौ बिजिरबानो जाबाय। फार्स्ट अफ अल दिनैनि बे स्टेजाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसिनि दानि CEM। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसिनि CEM नि सियाराव माबोरैहाय जिरायनो खाबु आरो चान्स मोनगोन होननानै बुंनो थाङोब्ला थांनाय 2020-27 जानुवारिनि मानगोनां NDB ब्रादार्समोनखौ लानानै जा BTR पिस एकर्ड खालामनाय, बे BTR एकर्डनि मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो सासे सिगनेटरि, जेरावनोखि मानगोनां प्रमद बर' बिथाङा एबसुनि आफादगिरिमोन। बे BTR एकर्डनि सासे सिगनेटरि जाखांनायनि उनावहाय आरो बे BTR एकर्डनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनैयो जोंनि बिटिसिनि दानि CEM नि सियाराव जिरायगासिनो दङ। अर्थात मानगोनां प्रमद बर' बिथांनि UPPL पार्टीनि दैदेननाय गभर्नमेन्टआ दिनैयो 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ। दा फार्स्ट अफ अल जोंनि हारिनि गेजेराव गोबां सुबुंफोरा बे बाथ्राखौ दिनैनि बे समसिमहालागैबो माने सोंथि सोंबाय दङ, रायखांगासिनो दङ, बुंगासिनो दङ जे जाय NDB ब्रादार्समोनखौ लानानै बे BTR पिस एकर्डखौ खालामनाय जादोंमोन, नाथाय मानि थाखाय मा जाहोनाव दिनैसिमबो NDB ब्रादार्समोननि मोननांगौ मोन्थायफोरा मोनफुंजोबदिया, मुंख्लं जालांनाय न'खरफोरा जाखिनि मोननांगौ मोन्थायफोर, जाखिनि मोननांगौ रांफोर दिनैसिमबो मानो मोनफुंजोबदिया, मानि थाखाय खावसेया मोनखो, मानि थाखाय खावसेया आद्रा जानानै थाखो, बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां सोंथिफोरखौ दिनैसिमबो सोंथि लाबोनायखौ जों नुनो मोनो। दा बे बाथ्राखौ दसे दोनथ'नानै बे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव आं शेयार खालामनो सानदों जे दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथाङा माबोरैहाय एसेबां इजि, एसेबां गोरलैयै बे BTR एकर्डनि गेजेरजों सासे CEM नि सियाराव जिरायनो हाखो बा सासे जोंनि बिटिसिनि CEM जाखो। दा बे बाथ्राखौ जों जुदि नर्मेलि जुदि जों साननानै बाथ्रा बुंनो थाङोब्लाबो जों डाइरेक्टलि एसेबाबो हमदांहरनो हायो जे बेवहाय टटेलि मोनसे पलिटिकेलि माने पेकेज, पलिटिकेलि माने गेम दङ, जायनि थाखाय आंनि मोनदांथिनायाव आंनि साननाय बायदियै इजियै गोरलैयै बेफोरबायदि सुजुग आरो सुबिदाखौ मोनफुंनो हादों। दिनैयो सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै मानगोनां रन्जन दैमारि सारनिसिम, मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिसिम, जाय समाव आं जोनोमानो जायाखैमोन, नाथाय जेब्ला समनिफ्राय आं बुजिनो हानाय गोहो जाबाय, हमदांनो हानाय गोहो जाबाय, बै समनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि जारिमिननि बाथ्रा आरो जारिमिननि बाथ्रानि गेजेर गेजेरनो दिनैनि बे स्टेजाव बे बैसोसिम थांनानै दङ। दा फार्स्ट अफ अल सिबिनां बर' हारिनि बिफा मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बाथ्राखौ जों दिनैनि बे स्टेजजों रुजुनायनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला मानगोनां सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनोबो बे स्टेट गभर्नमेन्टआ, बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय साफ्रोमबो बर' हारिनि बर' फिसाफोरखौ लानानै जांख्रिथाय खालामनायखौ होबथानो थाखाय गोबां रोखोमनि गोबां अफार होदोंमोन। नंगौना रायजो राजा नोंथांमोन? नाथाय बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेनखौ मानगोनां सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनदांथिदों, जायनि थाखाय हाजार कौटि, लाख कौटि गेदेर गेदेर अफार होबाबो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ फानबोआखैमोन। मिथिबाय? लोगोसे जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो बुहुमनि बर' फिसाफोरखौ लानानै बर' हारिनि आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय आन्दलन खालामबोनायखौबो नागारबोआखैमोन। आरो सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गालांनाय जा सानस्रि सोदोमस्रि थांखिनि गेजेर गेजेर दिनैनि बे स्टेजसिमहालागै साफ्रोमबो बुहुमनि बर' फिसाफ्रा थांखिखौ होसोगासिनो दङ। आरो बे थांखिजों लोब्बा लाखिनानै जोंनि हारिनिफ्रायनो सानैसो ओरैबायदि दालालि साइसनि लिडारगिरि फैयो, लिडारनि सामसागिरिफोर फैयो, जायफोरनोखि जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि आद्रा थानाय थांखिखौ सा ससेयाव थेर बेथेर खालामनायखौ बिसोरो सिमां सुजुबाय थायो, एसे एनै रां मोननायनि थाखाय, एसे एनै माने मुलाम्फा मोननायनि थाखायनो। अब्ला साननानै नायनाय रायजो राजा नोंथांमोन, थिग बेफोरबायदिनो फैयै फैयै जेरावनोखि मानगोनां रन्जन दैमारि सारनि बाथ्राखौ बुंनि आङो। दिनै नुवाखै, खोनायाखै, नाथाय एसेबाबो जों हमदां हरनो हायो मानगोनां रन्जन दैमारि सारखौबो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्टआ गोबां गेदेर गेदेर अफार होदो जानो हानाय। नाथाय मानगोनां रन्जन दैमारि साराबो जोंनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ ओइलाम खालामाखै, बेसेनजों ओइलाम खालामाखै, जायनि थाखाय बियो जोंनि हारिनि थाखाय बेफोरबायदि दिनैसिमबो जोबथेसालियाव दंगासिनो दङ। नाथाय अब्लाबो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ ओइलाम खालामाखै। मिथिबाय? खोनादों नोंसोरो? सेल्फिश साइसनि लिडारफोर, नोंसोरो
CM नि शेयार पावार मोननाय लोगो लोगोनो सोरबाया डिपुटि CM नि पावार मोननाय लोगो लोगोनो सोरबा EM नि पावार मोननाय लोगो लोगोनो दिनैयो गावसोरनिया मोनगौखांनायखाय दिनैयो जोंनि बर' हारिनि माखासे सिस्टेम आरो सिचुएशनफोरखौ थासारिफोरखौ बिसोरो नुहुरला बावगारजोब्बाय गोजोनबाय बुहुमाव बर' फिसाफ्रा जुदि गैयाब्ला नोंसोर सानबैसे CM EM डिपुटि चिफ जानानै थानो हानोब्रा हा जोंनि दारैसो साफ्रोमबो बर' फिसाफोरनि दारैसो नंगौना नङा दिनै BSc आनो होन BTC आनो होन बा BTR आनो होन साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेनखौ लानानैसो मोनफा मोनफा एकर्ड जाबोदों आरो साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेनावसो साफ्रोमबो बर' फिसाफोरनि डेभेलपनि थाखायसो जेसेबांखिनि फान्ड्सफोर फैयो जेसेबांखिनि डेभेलपमेन्ट पेकेजफोर फैयो साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेनखौ लानानैसो फैनाय जायो दै जायनि थाखाय जोंहा बाथ्रा बुंनो हानाय मोन्थाय दङ आरो बेफोरबायदि केयारलेस गुन गैयै लिडारफोरनि बिबुंथिखौ लिडारफोरनि एडभाइसखौ जोंनि हारिनि जेनेरेशनाव लोगोसे फैबाय थानाय इयुन जेनेरेशना जुदि एक्सेप्ट खालामनानै फल' खालामलांबाय थायोब्ला मा जाहैगोन जेबो जाया मोनसे समाव ओरैबायदि स्टेज फैगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव गावजों गावनो सेव हांगार जाजोबगोन आरो बे सेव हांगार स्टेजखौ लाबोगोन बैसोर जायफोरनोखि बेसेन मोनबानो गावनिखौ मोनगौबानो गोजोनग्रा दैदेनगिरि लिडारफोरनि थाखाय नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन जोंहाबो बाथ्रा बुंनो हानाय दरखार गैयामोन नाथाय जोंनाव साननाय दं गोबां रोखोमनि गोबां बाथ्राखौ आरो स्पेसियेलि गुबुनखौ आं मिथिया आं रावखौबो गिया दै सोरबा CM आनो जा सोरबा डिपुटि CM आनो जा सोरबा EM आनो जा आं रावखौबो गिग्रानि फिसा नङा गिग्रानि जोलै नङा आं सिदा बुंखाबाय आङो मिथिबाय नांबाथाय मोजाङै नांखा आदा सुस्रा नांना लाबखा सिदा बाथ्राखौ आंजो थोंजों बुंखायो दे आङो मोरला मोरसि नङा नायबानो मिथियो आङो दानि जिबायदि सरकारनि सिस्टेम गोजोननि थासारिखौ लानानै सरकार खालामनायनि जा सिस्टेम मोजां जादों थिक मोजां जादों मोजांनि बाथ्रा गोजोननि खामानि माव जोंबो वेलकाम खालामगोन नाथाय दिनै माबोरै गोजोन माखौ लानानै गोजोन माखौ गोजोन होनबाय दङ माखौ गोजोन मायो गोजोन दिनैयो स्पेसियेलि NDB ब्रादार्स मोनखौ लानानै BTR PCखौ खालामना लाना फैनाय जाबाय NDB ब्रादार्स मोना समायखिरा लाबाय जों दिनैनिफ्राय आखायाव आइजें लाला आखायाव आइजें लानानै जोङो आन्दलन खालामला जों दिनैनिफ्राय समायखिरा लानायनि गेजेरजों बे BTR PCनि गेजेरजों उदां फोथाराव फैनोसै जों गोजोनै थानोसै जों गोजोनखौ लुबैबाय आरो बे गोजोन थासारिखौ लाबोनो थाखायनो बे BTR PCखौ खालामनाय जादोंमोन मोनसे गोजोन गोरोबथा एग्रिमेन्टनि गेजेरजों दा बे BTR PCनि गेजेरजों दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा एसेबां गोरोंमोनब्ला दिनै बे BTR एकर्डनि जेसेबांखिनि सागानगिरिफोर दङ जेसेबांखिनि सिगनेटरिसफोर दङ बिथांमोना जुदि एसेबां गोरोंमोनब्ला हारिनि एसेबां जुदि सेन्टिमेन्ट दंमोनब्ला दिनै जाय NDB ब्रादार्समोनखौ लानानै जाय BTR एकर्डखौ खालामनाय जादोंमोन दिनै बे NDB ब्रादार्समोना मानो गासिबो उदां अख्राङाव फैनो हादिया उदां फोथाराव मानो फैनो हादिया आरो जेसेबांखिनि NDB ब्रादार्समोननि केसफोर नांनानै दंमोन बे BTR एकर्डनि गेजेरजों मानो उइड्रल जादिया बहा थांखो अब्ला BTR पिस एकर्डआ पिस गोजोननि मिनिङा बहा थांखो बेयो मोनसे ओरैबायदि एकर्डसोमोन आंनि बायदिब्ला रायजो राजा नोंथांमोन बे BTR एकर्डखौ हाखु दाखुयै खालामबाय माखासे जोंनि NDB ब्रादार्समोनखौ दिनैयो बे BTR एकर्डनि गेजेरजों लाना फैनो हाबाय आरो जाय थांखियै बे BTR एकर्डखौ खालामनाय जादोंमोन बे थांखि बायदि दिनै जाफुंसारदिया जायनि थाखाय जों दिनैनि समाव BTR एकर्डखौ मिनिंलेस एकर्ड होननानै जोङो बुंनो हायो आरो बुंनायखौबो जों खोनायो दा जियानो जादोला आंनि बायदिब्ला आंनि साननानै मोनदांथिनाय बायदिब्ला बे BTR एकर्डखौ हाखु दाखुयै खालामनानै लाबोनायनि गुबै थांखियानो जाहैबाय मा जोंनि हारिनि बै सानैसो लिडारगिरिफ्रा नेतागिरिफ्रा जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव फैनानै साफा साफा पलिटिकेल लिडार जाफैनाय बेनि अनगा जेबो नङा आरो बैफोर लिडारफोरनि हेफाजाबजोंनो बै स्टेटनि बै सेन्ट्रेलनि सोरबा एन्टि ट्राइबेल एन्टि बड' कमिउनिटिनि गुबुन हारिनि मानसिफोरा जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमखौ गावसोरनि कल'नि खालामनो नाजानाय आरो बे खामानिया दिनै एसेब्लाबो साक्सेस जानायखौ जों नुनो मोनदों नंगौना रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि मोनसे बयनिख्रुइबो देरसिन एग्जाम्पल हिसाबै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 17 इयार्स BTCखौ सालायबोदों बिथांनि बे 17 इयार्स BTC सालायबोबाय थानाय समाव रावबो आदार पलिटिकेल पार्टिया जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव टाचखौनो खालामनो हायाखैमोन गोहोम खोख्लैनो हायाखैमोन नाथाय जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा BTC पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि जानाय लोगो लोगोनो
BJP बायदि मोनसे पलिटिकल पार्टिया 9टा सीटखौ जागायजेननायावनो आवग्रिलानो हादों आरो बेराफारसेथिं मानगोनां प्रमद बर' बिथांनि UPPL पार्टिया अनलि 12टा सीटखौ देरहानो हादों। अब्ला मोनसे बाथ्राखौ साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन, सोरबायदि लिडारा दिनै पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजों सोरनि खामानि मावदों आरो सोरबायदि लिडारा दिनै पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजों दिनै एसे गाबोन एसे जोंनि बर' माहारिखौ जोंनि ओनसोलखौ बे पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजों दावगाहोलांनो लामाखौ लादोंमोन। नोंथांमोनानो एसे सानबानो रोखा रोखा माने फोरमान मोनगोन। मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन। खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि।